जोंहा मोनसे मोजां खौरां आरो गाज्रि खौरांबो दङ। बे जाहैबाय 2,42 लाख रांनि बिसमुरि एरियानि ब्रह्मपारायाव लुफुंनो लादों देहा फाहामसालि। मानगोनां दानि क'क्राझार बियाबनि MLA सेवलि मइलार मेडामा बेनि हाबाफारियाव बाहागो लाहैदों आरो फिथा हास'नायखौ जों नुनो मोन्दों। गुबुन फारसे हाग्रामा महिलार सारा शिबसागरनि दैबाना जानायनि सायावहाय नायदिंहैनायनि जों खोथा खोनागासिनो आरो बेवहाय गां 10,000 बिथाङा मुसारि आरो गां 10,000 बिसना सादोर आरो मोन 10,000 पेकेट ब्लिचिं पाउडार आरो मोन 10,000 फिनाइल बथल हैनायनिबो खोथा जों खौरांनि गेजेरजों मोनथिनो हायो। लोगोसे सुख्लाय दैमा उदालगुरि जिल्लायावबो माबायदि जादों, फरायसाफ्रा माबायदि दलं गैयैनि थाखाय बा दालां ब्रिज, बेखौ आं नोंथांमोननो ससेब्लाबो नैबे भिडिअनि गेजेरजों फोरमायनानै होनो सानो, नायलांनो हागोन।